Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय आंहा नै ब्लगखौनो गोबावजोंसो लाबोनाय जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो बारा गोसो जायाखै, ओंखायनो आङो एसे गोबावजोंसो ब्लगखौ बानायनाय जादों आरो लोगोफोर, माने भिडिअखौ बानायनाय जादों। ओमफ्राय लोगोफोर नै दायो नै अनला ओंख्रि आरोना मैथ्रु बिबारजों अनला ओंख्रि संगासिनो आरो लोगोफोर नै ओरैहाय नै ओमफ्राय आङो नै खांखिलर हागासिनो आरो लोगोफोर नै फ्राय एवनोसै आरो बेखौ नै लोगोफोर खांखिलर, ओमफ्राय नै खांखिलरजों आलुजों लगायनानै फ्राय एवगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नै बिदि गल गल हानोसै आरोना खांखिलरखौबो एखे आलु बायदिनो, आलुआबो नै हाबावनांगौ आरो लोगोफोर। खांखिलरखौबो बिदि गल गल हाबाय नै लोगोफोर नै हाखांबाय आरोना नै खांखिलरजों आलु। ओमफ्राय ओरैहाय नै अनला ओंख्रि संनाया मोनबाय लोगोफोर। मैथ्रु बिबारजों संदोंमोन आरोना लोगोफोर। नै लोगोफोर फार्स्ट टाइम जानाय नायनो नागिरदों आरोना, मा होनो गाइखेर गोखै ना मा होनोमोनलाय बेखौ ना, दैहि ना मा होनो लोगोफोर, बेखौ जानाय नायनो आरोना माबायदि। मैया मोनायाव लाबोदोंमोन आरो लोगोफोर, ओमफ्रायो मोनायाव जानाय जायासै आरो गाबोन सानाव जानोसै होननानै दोननाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा जानोसै लोगोफोर। माबायदिथाय नै नायदो लोगोफोर, जानाय नायथारनोसै आरोना। फार्स्ट टाइम दिनैसो आरो लोगोफोर, आङो जाफेराखैमोन आरोना दायो नै ओमफ्राय आङो नै सिनि होनोसै आरो नै सिनिबो लाखाबाय, सिनि होनोसै। जानो हानाय नङाना सिनि होआबा, गोखै नालाय, गोखै आरोना। जानाय नायबाय लोगोफोर फार्स्ट टाइम, सिनिया आवलियाखैनो, ख्रुम ख्रुम होनलायबाय सिनि। सोर गोथाव मोनो लोगोफोर? मोजां मोनदों आरोना जानो। जाखांबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर एवनो नागिरबाय आरोना आङो दायो, थाव होबाय आं नै। लोगोफोर खांखिलरजों आलु फ्राय एवनायाबो मोनबाय आरोना नै। ओमफ्राय ओरैहाय अनला ओंख्रि संनायनि अन आग्लायदोंमोन आरो लोगोफोर नै, अन आग्लायदोंमोन आरोना, ओमफ्राय बेखौ गारनो अननानै एवजालायबाय आरोना नै। सिथाव होनो आरोना, सोर मा होनो लोगोफोर, जोङो सिथावसो होनो आरोना। सिथाव एवजालायबाय नै। ओमफ्राय आङो सोरखौबा माने मोसौ थाफ्लेबो होनो खोमा ना लोगोफोर, सोरबा, ओमफ्राय जोङो सिथाव होनो आरोना। एवना जानोसै आरोना लोगोफोर गारस्लायस्लाय। फिसालाफोरखौ लायनो ओंखारबोबाय लोगोफोर, थांगासिनो आरोना स्कुलाव।
फिसालाफोरखौ लानानै न' मोनफैलायबाय आरो ना स्कुलनिफ्राय लाना फैबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरो ना नै अनला ओंख्रिजों नै रेडि लाबाय थोरसियावनो लाबाय लोगोफोर खुरैयाव लालायासै आरो ना आङो नै अनला ओंख्रिखौ थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय